Friend im chicken dan losa tam coffee ke shower bawa shwai maje je fokwan nei more last number dam gai in be blues ko fresh na hala jabe hada interesting kamne sesta khalamon anga ini pai sebab godan monna chela ko subscribe kamna hala man jabe like comment share kamla man jabe na kurta godan suna ber godan mane horek mala na maba ma hane ko cotton pure cotton daklai bihornaiman be akhya jigolo warna oमफ्राय haso gona akai golo ko ganane strai arana दाथ' आरो हाबाफारि सुरु जाफिनबाय दुगालेवा खथाखौ बोथ्रोब सोनानै लाबाय आरोना थ' आबार आं मा देखायलांनो हायो ब्लगखौ स्टार्ट खालामनानै लाबाय थ' नायलांबाय दे बिदिब्ला एफा गोबाव ओरैनो थाबायना माव जोङो गोबाव बन्द मोनबायना दा थांफिननांसिगौ स्कुलाव दे स्कुल खुलिबाय आदाबो थांगोन दा आदाया नायफैगोन दे नोंखौ नायफैगोन आदाया दे नानिया मोजाङै दङ ना गैया नानिया मोजाङै गेलेगोन ना गेलेयाखै ओमफ्राय ओंखायनो नायफैगोन नोंखौ दे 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 मा दे आया हामा तारमाने बिमाया नै डिउटियाव लागायफिनबाय डिउटियाव माने हाजिर जाफिनबाय बिमा दिनैनिफ्राय डिउटि हाजिर सोरनाबाथ' 1 तारिखनिफ्रायनो खुलिबावदोंसो आरो सोरनाबाथ' बिनि आगोलावनो खुलिबावदोंसो सुजि एवगासिनो थारमाने आङो ब्रास करसे गेदा करसे दे नानि नोंहाबो एसे ब्रास खालामदो सना आयौ रागेन ब्रास खालामदावलासो हामा भगबानासो मिन्थिसिगोन दिनैनि हालोदखौ आंनिखौ फोमोननानै लागोनसै आं सुजियानो मोनलायलायनोसै दाबो बिदिनो दङ मा सना हामा आं नोंखौ दिनै गेटाव नेबाय थागोन दे आं फैया दे थाबनो गगोन मा दे थाबनो गगोन आदाया नायफैगोन होनखाबायना नोंखौ थाबनो गगोन आदाया ड्रेस गानबाय फैदो सना आइ लोखि हामा सना हामा र' आं माबारि फुजिया मोनबाय दे जादो जेने थेने बुजाय आजाय रेडि जाबाय मा आयै सना खथ' मोजां नुबाय रेडि जानानै आं बिउटिफुल थ' फिसाफोरखौ दोननानै बिमाया ओमफ्राय एसे नामायबोलायबाय एफा गोबाव रुमाव गैयि आरो जाखिनि गोदि मोदि दङ लानानै थांनायमोन मालफ्रानो फुरा जोबस्रांनानै दं आरोना एसे ज्राव गारहैनोसैलाय बेखौनो आवगायगासिनो दङ आङो दे स्कुटिखौ मा होनो स्कुल गुदियावनो दोनबाय ओमफ्राय थाबायनानै थांसैलाय आरोना 10 बोसोरनाय दङ हप्पासे दा मा जागोनथाय सोंबावदों आरोना थांसै सुनाफोर र' जाया मोनलायलांबाय ओमफ्राय मा होनो जोलैया गाबहांहां जाबावदोंमोन आरोना माने स्कुल गेटाव मोननानैहाय ओमफ्राय मानसिफोरखौबो साफा सानै हाबफैयो नुबायना एसे ग्रोब जाबाय ओमफ्राय गाबासै आरोना ओइ क्लास 8 ना 9 नि बिब'मोनखौ लांनानै दोनहैनो होबाय आङो थांबाय आरोना गाबासै ओमफ्राय बिदिनो बेमार आं फिसाया गोबावजों खनसे जालायबाय नालाय स्कुलाव थांनो बानाय बेमारा उजिलायबाय आरोना मास मोनसे गाहाम ओरैनो थानो मोनबाय नालाय थानो मोनबाय थागोन सानाखैमोन बे थाङा जेने थेने टिफिनाव मा लांनो मा मानो बेफोरबायदि बुङैसो आरोना जेने थेने गारिसिम मोनफैफिनबाय आङो आखायानो जायगा गैला नालाय मारै भिडिअ लाबावनो नै भगबान बजाय आरोना एकदम दालियानो मा रोखोमनि दालि नांगौ आंनो बुट दालि मुसुर दालि मुग दालि बुट दालि सरि बुट दालि डाबल जाबाय ओमफ्राय माबा काबुलि बुटबो नांगौ आंनो आरो बैयो गोसोम बुटआ बेखौबो नांगौ आंनो आरो खुगुनि बुटबो नांगौ सोलाय जायो नालाय लाखाजोब्बाय आरोना ओमफ्राय जोलैनिबो टिफिन दानो बिलायगोन ना लानानै दोनखोमानोसै हायोना हाया दोनखोमानो बेनिफ्राय आरो ओरैहाय नै भगबान दाउदैयाबो आरो मा लानानै फैखाबाय थ' एबार न'सिम रौना होनोसै सौफैबाय थारमाने आरोना आङो आरो मोनसे ओरैबायदि घटना आरोना फिसाजो मोननाबो दाना एसाइनमेन्ट लिरनो हरलायदों आरोना एसाइनमेन्ट माने बिदिनो 1 2 खौ 50 सिम लिरनो हरदों ओमफ्राय ABCD बिदि लिरनो हरदों आरोना ओमफ्राय बडि पार्टनि नामफोर ओमफ्राय दाना बेखौथ' न'आव थांनानै लांफाबाय न'आव लिरहैनोसै होननानै लिरबायबो माखासे
अयनाय फैनाय समाव इंलिसाल' फैबायब्रा ओमफ्राय सोखाजोब्बाय आङो बेगावहाय दाना फैनो लागा समाव बे गथ'आ एकदम बिसिनायाव ग्रिद गावनि लेखाफोरखौ बख'जोबदोंमोन ना थाबोबाय बोरै बोरै आं सोफिननाय बायदि मोनदोंमोन बेबा अबे खनायाव दा लाना फैफिननांबाय दा लिरफिनदो आरो माथो खालामबावनो उफाय गैया औ सोनाफोर थेमायानो एकदम खालि आरोना बे फटिक थाबासो नो टेनसन जायो आं नैबेबो फुरा खालि बुदा गरनैसो दं आरो बेल' ओमफ्राय नैबेयो मा दालि होनोथाय बिफाया खनसे बायनानै जानाय जाया मानाय जाया नै माबा मा दालि जायो मिथिला गाव थानायाव एसे जादोंबो सुस्रांजोबनानै लानोसै आरो माथोबाव रोखोम रोखोमनि दालिसो सयाबिन बेफोरो खाथिनि दखानावनो मोनो मोननायालाय टेनसन गैया अब्लाबो खनसेनो थांनायखौ लानानै फैखाबाय आरो सुस्रांजोबनानै लानो आङो एकदम फुलनो ओमफ्राय नै बिदि कफि फिसा फिसा लाबोदों नै थाइनैनि मा होनो 10 थाखानिखौ लाबाबो लोंजोबनो हायाना बांद्रायो ओमफ्राय बिदि फिसा फिसाखौ आरोना एसे लोंनो होननानै लाबोदों मालाबा गोसोखांबा मारुगुलि जाबाय सुनाफोर दासो फिसिलाब आरोना ओमफ्राय नै बिखाथारदोंमोन आङो हरनो बावबाय बुद दालिखौनो हरनो रोङासै आरोना खालि जालायबाय बेहा ओरैबो जाजोब्बाय फिलाब आरोना खालि बुद दालिनि जायगायाव खालिसै बे बुद दालिखौ नांगौ आरोना आंनो लाफिनसै आं बेखौ आधा केजिनो समय जानायलाय फिसाजोखौ आङो लायबाय दान्दिसे उनाव भगबान जेने थेने सौहैनायनि उनाव दे ओरैबादि ज्राव ज्राव अखा हाबाय माने हादोंबो हादों आधा घन्टा 40 मिनिटसो हाखादों आरोना रावबो ओंखारलांखानो हायाखै ओमफ्राय नायदो जोंनि अबस्थाखौहाय जमा रावबो ओंखारलांनो हायासै आरो थेवब्लाबो अखा सारसन सिजोबबावबायसो उल्थां फाल्थां बारमोन आरोना सोनाबो गाबनो ना मिनि सिनेमा थिखो जानायाव गाग्लिजाबाय होननाय बायदि नै ओरैहाय गियान ज्योतिमोनाबो दंमोन आरोना गासिबो मथा मथि आरोना नै रावबो ओंखारलांनो हाखायाखै जोंफोरनाथ' आरो साखा खब्बा गारि साखा खब्रै गोनाङाबो खब्रैसिमखौनो थांनो हायाखै आरो अखायानो ओरैबादि खरा सारसन हाखादोंमोन नै नायदो फुल जानानै दंखायोमोन मानसि माखाया थिग थाक ओमफ्राय मा होनो नेयैनो अखा नेयैनो उनावहाय बिदामोननाबो माने थाब गदोंमोन नालाय फार्स्ट स्कुल खुलिजेननायनि बिसिनाबो बिसोरखौसो ग्रोब जालाय लांबाय आरोना 40 मिनिट अखाखौ नेखाबाय आरो बिदामोनखौ नेनायजों जाबजों गतिके 50 मिनिटसोआ स्कुलावनो आरोना सोरबा गथ'फ्राथ' बेस्रा बामजानो मोननायफ्रा उन्दुलांगुलायबाय बिमा बिमानि आखायावनो आरोना खब्बा गोनाङा माजों थांबावनो नेबाय था सेस बांसिनसो ज्राव हाबावबाय बरफआव स्न'फल बादि खानाया फ्र जाजोब्बाय आरो लेजेरनायफोरा ओरै अखा सारसोनायफोरा दान्दिसे उनाव बैनिफ्राय फैनानै बारा ओरै फैलायबाय औ गेदेर जातफोरखौ नेफैखाबाय आरोना थाब गखागोन नालाय बिसिनाबो जारलासो बेजेरनि गेजेरजोंनो जों सिजाला सौफैबाय आरोना दे खुस्रांदो ये नोंसिना बायदि दिनैनि दिना नोंखौ देखायनो अह हेबखानायसो जोंना आरो बिदि थांबानानै थांदोंबा फरायहैनो हायाखै गावसो दंसै आरोना नों फरायहैनो हायाखै मा फरायहैमारदोंथ' गायोबो मालाबा आंखौ बिदिनो आदसा जायो दे 1 2 लिरदोंबाबो गाबनोल' नाङा बेमारा जालायबाय नोंना बेमारा हो दसेनिफ्राय दा ब्लगखौ दोनथ'नोसै आरोना एसे गालाय खामानि दंबावो आद्रा खिद्रा पटल भाजा माबा भाजा एवलाबायनानै जानोसै मा होनो दालिथ' दालि ओमफ्राय दाउदै एग्लि जालाबायनोसै आरोना जायफोरा आंनि बेखिनि ब्लगजों फरायनो लांबाय सिम्पोल सा ब्लग्स आरोना गोसो गोरबोजों साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ सो माच